सबाय ओंख्रि सबायखौ रुनानै लाग्रोबाय बिल' थांनाब्रा बि गोदौगासिनो दङ अरजों रुनाया साबसिन कट जायो जाहैदों गेसजों रुनाया बारा गोथाव जाया ओमफ्राय साबाय नै सागंजों साबाय होबाय दांदुलिया सानाया सागंजों नै बेनिफ्राय नै सामब्राम हाबाय सामब्राम बेनिफ्राय सामब्रामखौ थावजों सेरनानै लाग्रोबाय बेनिफ्राय हालदै होबाय जाबाय दानिया नै रुनाय सबाय रुनायखौ अलरेडि मोनखाजोब्बाय दायो नै थाव सेरबाय आरो थाव सेरबाय बेनिफ्राय दसे गोदौ होनानै मस्ला गुन्दै होसिगोन जेबो गैया गाइसमोन दाउ बुथारनो नागिरदोंमोन दाउलाया खारग'बाय नालाय